बाब दिनैनि दिनाव मानिबायला आं न'खर बिपिएफ इउपिपिएलखौ नागिरबाबो नुला गाइस बाहा थांजोबखो आरो एकर्डिं टु माइ केलकुलेसन ओरैसो इउपिपिएलआ थारमानि इउपिपिएलआथ' गैखाला दंस' ओमफ्राय खुनुरुखुम ग्रासरुट लेभेलावहाय सानै साथाम वार्कारफोर दंबावो जाय बिराद मावब्रफ्लांनानै इउपिपिएल दोलोनि थाखाय मावब्रफ्लांनानै बिपिएफआव फैफिननो लाजिबाय इउपिपिएलआवबो बानानै ओंखारला जेबो फिथाइ थायगोनखौ नुहुरखाला नालाय दा बेल'सै बेखौ मा होनो गैया होनबाबो जाबाय गामि गामि न'खर सेंग्रा सिख्ला लाइमोन गासिबो बोराय बेन्थ' खालि बिपिएफनिल' गुनगान आज के टाइम में बीपीएफ का गुणगान सभी लोग करते हैं युवाओं ने भी किया है बुजुर्ग लोगों ने भी किया है गासिबो बीपीएफनिल' गुणगान गायगासिनो दं इसीलिए हम उम्मीद करता है हम ज़्यादा से ज़्यादा 5 बीपीएफ पॉलिटिकल पार्टी से 5 विधायक मिनिस्टर होना चाहिए या मिलना चाहिए इसको हम डिमांड करना चाहिए लेना चाहिए मिनिस्टर को इसको आसानी से नहीं छोड़ना चाहिए छोड़ना मतलब छोड़ने के बाद नहीं लेना चाहिए मिनिस्टर पोस्ट बेनो जों लानांगौ बेखौ जों हगारनाङा ज़्यादा से ज़्यादा 5 खमावथ' जों साथामा मोनखागोन हप दङ दा बे जेबो गेलेनांगौ गैला नेक्स्टआवबो गेलेनांगौ गैला खुनु बिपिएफ दोलोआ गोबाव समसिम गेलेनांगौआनो गैला आरो मोजां मावबाय थाबानोथ' बयबो लोब फैयो दिनै मानो इउपिपिएल नागारनानै लोब रायजो राजाफ्रा मानो फैदों इउपिपिएल नागारनानै मानो नेताफ्रा लोब फैदों टप लिडारफ्रा मानो फैदों बिनि खारनखौ मा लाइमोनफ्रा बुजिदों देरफुनाय लाइमोनफ्रा बुजिदों ইউপিপিএল দলৰ দ্বাৰা যুৱ যুৱতীসকলে একো উন্নতি হ'ব নোৱাৰে এই কথাটো আজিৰ তাৰিখত ইউথছবিলাকে বুজিবলৈ পাইছে এই কাৰণে আজিৰ তাৰিখত বিপিএফত হৈ কাম কৰিবৰ কাৰণে তেখেতসকলে অলৱেজ रेडि আছে होमब्ला जों मा बुंनो बिथांमोनानो जेब्लाबो साननो हनो गोरोंखा पिछले 5 सालों में युवाओं ने सोचा था कि यूपीपीएल के द्वारा हम उन्नति होगा डेवलपमेंट होगा यूपीपीएल दल का जो प्रधान है प्रमोद बड़ो जी वो प्रमोद बड़ो जी ने हमारे बीटीसी में उन्नति लाएगा डेवलपमेंट लाएगा युवाओं को रोजगार देगा ये उम्मीद करता था उन लोगों ने आजकल आज के टाइम में जो बीपीएफ दल में ज्वाइन हो रहा है उन लोगों ने उन युवाओं ने ऐसा सोचा था लेकिन सपाट हो गया सब कुछ फेल हो गया उल्टा हो गया गाड़ी उल्टा चला गया जैसा उम्मीद किया था ऐसा नहीं हो पाया ये प्रमोद बड़ो जी का सबसे बड़ा गलती है और ये गलती का फलाफल वो मिल चुका है और अभी मिलने जा रहा है इसलिए युवाओं ने बीपीएफ दल के साथ या बीपीएफ दल में ज्वाइन हो रहा है और बीपीएफ दल में रहकर लोगों के लिए आम जनता के लिए देश के लिए स्टेट के लिए पीटीसी के लिए काम करने का निर्णय किया है बे सिदा खोथा दा जोबनायाव आं बेखौनो बुंगोन दिनैनि समाव बीपीएफ दोलोखौ श्रीजुत हाग्रामा महिलारि बिथां सार दैदेननाय बे बीपीएफ दोलोखौ दिनैनि दिनाव फेजेननो हानाय रावहाबो गोहो गैया आरो बेनिफ्राय गोहोगोरासिन दलबो नागिरनानै मोननो थांनाय नङा दा मोनसे खोथाया बेनो सिगांनि समफ्राव जादों जाबाय जोब्बाय माखासे खोथाफोरखौ बे खेंखाय खेंसि खोथाफोरखौ सोरखौबा होख्रेमनाय माबानाय खोथाफोरखौ जेबो रायखांलायनांगौ गैया जायखि डेम'क्रेसियाव गेलेया मानो थांखांनाय बाथ्राफोरखौ गिदिं गिदा नांफैयो बिदि सोरबा जुदि बेफोरबायदि खोथा बुङोब्ला बै बिथांमोनाबो बा जोंबाबो दा नोंबाबो बा सोरबायाबो बेखौ बुंबा बेखौ बुंफिनलायो बारानिफ्राय बारा जायो बेवहाय कम्युनेल पलिटिक्स साम्प्रदायिक राजनितिक बेयाव लाबोनो नाङा साम्प्रदायिक राजनितिकखौ जों मालाबाबो लुबैया आरो खेंखाय खेंसि लानाय मानाय बे जलदब दोननाय बेफोरखौथ' रायखांथारनोनो नांला बेफोर हावा ओरैनो नङा गारा ओरैनो एसे समनि थासारियाव जानानै थांफ्लांबाय जोब्बाय बावहाय रावहाबो इनभल्भ गैया
आरो बेबादि रायखांलायबाय थायोबा बेहाबो बिनिखौ भिडिअ फुटेज होगोन, बेहाबो बिनिखौ भिडिअ फुटेज होगोन सिगांनिखौ। बेनिफ्राय बेवहाय कमिउनेल पलिटिक्स जानो नागिरो। दा बेखायनो हारियारि दाङाबाजिया जाहाथे दाजाथों बेखौ थाल लानानै खोथाफोरखौ बुंलायबाय थाबानो जायो डेम'क्रेसियाव। आरो डिप्ल'मेटिक पलिसिनि गेजेरजों गावबागाव दोलोआ मा पलिसि बानायनानै खोथा बुङो बे आलदा। पार्सनेल लाइफ आरो नैबे थांखांनाय बिराद गिदिर बारहुंखा बे खोथाखौबो रायखांलायनो नाङा जेखि दोलोआनो जाया मानो। बर' हारिखौबो गुबुना जेबो दाहोनथों, बर' हारियाबो गुबुनखौ जेबो दाहोनथों, सोरबा मुसलमानखौ बर' हारियाबो जेबो दाबुंथों नैबे खेथ्रआव, सोरबा राजबंसियाबो बर' हारिखौ जेबो दाबुंथों, बर'आबो बर' लिडारफ्राबो राजबंसिखौ जेबो पार्सनेलि जेबो दाबुंथों। हारि हिसाबै बयबो थांनानै थानांगौ। বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী শান্তিভাৱে এই বিটিসি অঞ্চলত, এই বড়োলেণ্ড অঞ্চলত যাই থাকা সকলো ব্যক্তি অধিকাৰ আছে। আমাৰ মিল মিলা প্ৰীতিয়ে যাই থাকিব লাগে। बेहा बेखौ इनसाल्ट खालामलायनो नाङा। इहुते ओइ दलटु तथा ओइ दले ओइ दलत नेता बा जातीय गत हिसाबै ओइ जातिटु इनसाल्ट करिब नालागे। ইয়াত कमिउनेल पलिटिक्स ইয়াত साम्प्रदायिक युद्ध हबलै चान्स थाके। बेनिखायनो आंनि विनम्र भाबै रिक्वेस्ट बेफोरबादिखौ दालाबोथार। राजनीतिक भाबै होख्लायबाय था, खोथा गैया। राजनीतिक बाहायोबा आरो पार्सनेलबो थांद्रायना जोंना गुरजन मुसाहारि सारना बांद्राय बेना पार्सनेल थांनाया बांद्रायथाय। नों गिदिर लेक्सार होबोनाय बै समाव नों इसुखौनो आन्दायबाय नामा? इसुखौनो आन्दायबाय नामा? दिनै हाग्रामा महिलारि सारा लाइमोनफोरनो 2 लाख बेसेबांबा होनो नागिरदों, बेसेबांबा खौथि बाहायो बोसोरावनो, अल्ड एज बैसोगोराफोरनो सिनियर सिटिजेनफोरनो होनो नागिरदों। नों बेवहाय हाग्रामा महिलारि सारनिफ्राय बांसिन होनो नाजा हायोबा। नों बेफोरबादि इस्युखौ लां। प्रमद बर' बिथाङाबो बेफोरबादि इस्युखौ लांनो हायो। बे हाग्रामा महिलारि सारा फानसे होयोबा फानथाम होनो नाजा। दिनैनि समाव नोङो बेफोरखौ बोरै बुंनो हाबावनो? जिबादि थगायबाय प्रमद बर' बिथाङा, गुरजन मुसाहारि बिथाङाबो सोर फोथायबावनो? बेनिखायनो दिनैनि थारिखआव बिपिएफ दोलोखौ फेजेननो हानाय रावहाबो क्षमता गैया। ओंखायनो बाराद्राय थांखांनाय बारहुंखा, थांखांनाय जाथायफोरखौ बोखांलायनानै गन्दगल खालामनांगौ गैया। बास जानांगौ जाखायो, सिन्था खालामनांगौ गैया। दा हारि हिसाबै रावबो दाय-दावलाय हामा बेफोरखौ बारहोदो। जोंहा उन्नतिनि साननांगौ, रायजो राजाफोरनि फारसे साननांगौ। बे हारिया बे हारिजों जुजिलायनांगौ गैया, नांलायनांगौ खमलायनायनि सम नङा। थांना थालायनानै बयबो जौगानायनिसो सम। ओंखायनो हारिजों हारि बखिलायनायफोरखौ बाद होलायनानै इलेक्सनखौ मोजाङै मोजां जाहोनानै, खिन्थु सोरबाया गन्दगल खालामनारोबा मानिनाङालै बेखौ हले। नों एग्रेसिभ जानो नाङा, एग्रेसिभ फिलिंसा थानो नाङा। खिन्थु नोंखौ सोरबा एटेक खालामनारोबा दामानि बेबादि आरो। ओंखायनो रावखौबो राव एदावलायनांगौ गैया। एदावोबा एदावजाफिननो नाङा। बास गोराखा खेबसेनो होनखादो जोब्बायबो। दा बेबादि आरो। दा बेखायनो रावखौबो राव एदावलायना आरो जा दोहौआव गरमाव होनफ्लांबाय बेखौबो एब्राबलि लानांगौ गैला, गोरायै लानांगौ गैला, जोब्बाय। बेफोरबादि आंनि रिक्वेस्ट सारमोन, जोंनिफ्राय देरसिन लावसिन गोजा दानि बिटिसिखौ सालायनाय दैदेनगिरि बिथांमोन, बिपिएफ दोलोआनो जा, इउपिपिएल दोलोआनो जा, बिजेपिआनो जा, कंग्रेसआनो जा, एआइइउडिएफआनो जा, जोंनिफ्राय देरसिन लावसिन बिराद गोरों दङ। खुलुमहरबाय जाहाथे बेफोरबादि दावराव दावसि दाजाथारथोंसै। सोरनिबा थुनाय मानाय, सोरनिबा बुंनायजों गन्दगल दाजाथोंसै। बारा गोबाव गैखाला जाखानोसै इलेक्सना। बेनो माबा भुल बुजा बुंफ्लांदोंबा गासैबो दैदेनगिरिफोरनाव आङो निमाहा बिबाय। दा मा सानो कमेन्ट सेक्सनाव फोरमायबानो जाबाय। थेंक इउ फर वाचिं।